मा खालामदों आदा? नै ओरैनो बार जादों। आदा नोंथ' गाबोन न'आव थांसिगोन? औ थांसिगोन। आदा आं फंसे बाथ्रा बुंगौमोन, नों गाज्रि मोनाब्ला? अ बुंदे नानि, मा बाथ्रा? गाज्रि मोनबालाय? मोना दे। नों प्रमिस लादो। अह दे नै प्रमिस। दे बुंदो। आदा नों गनाया आं मिथिया आं नोंखौ मानोबा आंनि खालामनो जोबोद हास्थायदों। आं मिथिगौ आदायाबो बे सोमोन्दोखौ गनायखानाय नङा, अब्लाबो आं नोंनि फारसे सानफ्लांबाय थायो। नों जाय बाथ्राखौ बुंदों बे सैथो नानि। अनलायनाया सेंग्रा सिख्लानि गेजेराव सोमजिखायो। नाथाय नों बिदि बुंबानो आं नोंनो अननायखौ होनो हानाय नङा नानि। मानो आदा? मानैनि सोंनायनि फिनखौ नों मिथिखायो नानि। आं नोंसा आदानि सैथो लोगो, बे हिसाबै आं नोंनो अननायखौ होनो हानाय नङा। आरो आं नोंखौ बैबायदि नोजोरजों माब्लाबाबो नायफेराखै। आं नोंखौ आंनि असे बिनानाव बायदिसो सानो। नोंथ' आंनि असे बिदा नङाना आदानि लोगोसो। अब्लाबो आं नोंसा आदाजों उन्दैनिफ्रायनो लोगो। जों सानैजों असे लोगो, बै लोगो सोमोन्दोखौ आं सोलायनो सानाखै। नाथाय आदा अनलायनायाथ' मिथिंगानि नेमसो। नोंगौ नानि, अनलायनाया मिथिंगानि नेमखान्थि। नाथाय अनलायनायाव मोननै गोसोआ गोरोबनांगौ। नोंगौ आदा, नाथाय आदा नों आं बुंनाय बाथ्राखौ आदानो दा खिथासै, आदाया आंखौ रागा जोंगोन। जागोन दे नानि, आं खोन्थाया, नाथाय नों आंखौ गाज्रि दा मोनसै। जागोन दे आदा, गाज्रि मोनाथ' थांसै। नोंथां आं ससे दोनलांनि। थाथ'दो नानि। जागोन आदा, मोजाङै थांदो। जागोन नानि, नों मोजाङै फराय आरो नोंनि केरियारखौ जेब्लाबो फकास खालाम, जाहाथे नों उनाव दुखु खस्थ' सहायनाङि बायदि। जागोन आदा, आं हानायमानि नाजागोन। थाथ'दो बिदिब्ला नानि। जागोन दे आदा। फैद' नोंथां। दे रानि, नों न'आवनो थाबाय था, मोसौ बोरमाखौ नाय, आं एसे गोबाव जाबाय। थांसै नामा आदा? औ नानि, थांसै, थाथ'दो। अनजालि आलासि थांबाय नामा? थांबाय, फै जिरायफै। मालाथो थांनाय? दहाय फुङावसो थांदों। मानोबा नांगौमोन? जेबो नङा, ओरैनोसो। अनजालि, नोंनाव आदा आलासिनि नाम्बार दं नामा? गैया, आंनाव आदानावसो दंमोन। मानोबा नांगौमोन लोगो? जेबो नङा, मालाबा आदानिफ्राय लाना आंनो होदो लोगो। जागोन दे लोगो। दे थाथ'दो अब्लालाय। औ दे। आदानि लोगोखौ आं गोसो सिंजों सिरि सिरि हास्थायनाय बायदि बेबो हास्थायाखैथ'। गोसोनि बाथ्राखौ फोरमायगोन साननानैनो मानसियासो थांग'लांबाय। माथो सादाया दाबो गेब्लेलाब्रा। है जारौ, मा खालामदों? हा? गावनि गोसोनायखौ खबर मोना नामा? आइया, दानबावलायदोंसो। बहानि सिख्लालाय? मिथियालै, साला गावनो रं नाम खालामबाय, आंखौ बाख्नायहरबाय थाबाय, हरदाव थाबाय। ओमफ्राय मा? गावनो प्रप'ज खालामबाय, साननैसो रायलायबाय, दा आरो गावनो गारफिनबाय। बाराबा खावना लायगोनलां। ओमफ्राय नोंलाय बेखौ माला लायगोन? माखौ? रंजालिखौ? मास्टारनि बिनानावखौ? मोनबा मोनगोन, मोनाबा थागोन।
दाख्लै आंखौ लांफाना रायजा होननानै दमहैदलाबायनानै ओइ बाद होर बेफोरखौ थौ थांसै ए मा जातनि मानसिलै बेलाय थौ थांसै आंखौ लाना ओरैनो दमहोदलाबायबाय मा गिदों साला दायनिगिरिखानि गिदों वाइ मास्टार लामानि मानसि लामानि थां बेरे बासखौ दावै आं माखौथ' गिलु गिलु एफा गोजान जिरायदों जों नोंखौ एरायदों नामा जोंहा लामानि अन्थाइखौसो एरायदों दा साला फां फुं बेरायबाय थायोहाय खामानि गैया दामानि गैया साला ओइ सोरसो थां मा रोंलागासिनो साला गावहा खुसि नामायथ' साख्रिखौ है थांदो साला बुंनायखौ गन्थ'आव दिहाबदों गुमै नङाबा ओइ थुदो थांसै थौ मालाबा बिनि स्कुलखौ एरखुनांगौलै साला मास्टार साख्रि मावनायखौ बिराद दुगाब्रा बियो नङाबा साला साथ्र'आव मा दं माथो बिनि स्कुलाव बोरमा खि मोसौ खिसो बारा दंमोनलै ओइ बेफोरखौ बाद हो थौ थांसै लोंहैनांगौ जोंहा नङा माथो आंना गारामाया जाथारला बोरैबा थारबाय नांनायबा दामोनाव थोबायमोनलै माथो थोगौमोनथ' आरोलै साला थौ बुखौ गावनोसै बहा थांनायलाय नानिमोन नै आदामोन मबाइल लायदोंमोन ए बोरलाय नायनां मा मबाइल दाम खमनो गोसानि नै नाय हा बेसेथो लानाय बारा नङा दा 10,500 दं 10,500 बुंदों लाबोलाय आं नायनो नामफोरखौ फरायनो रोङाब्ला मा नाम हा कम्पानियाबा मा कम्पानि हा माथो मबाइल नानि भिभ' हा मबाइलाबो भिभ' सालायो भिभ' थालायो थायोथ' आदा नोंसोर मिथिया नामा भिभ' नङा आदा भिभ'सो ए मिथिनो माने खोनाफेराखैना है रं माथो ओमफ्राय मबाइल गिदिर लानानै माथो खालामनो गोसोलायसै नामा ना सेंग्रा गथ'खौ नायनोसै बिदि नङा आदा आं अनलाइन क्लास लानोसो बायदों मा अनलाइन मबाइलजों अनलाइन हायोना नङा आदा अनलाइन क्लास लानोसो होनदां सारा बायनो होदों ए दे होनबा नानिमोन थांदो नो औ दे आदामोन ओइ गोलाव मा अनलाइन क्लासब्रा है जानलै आंबो बारा मोजां मिथिया माथो जाथाव आरो माबा मास्टारा बायनो होदों मास्टारा बायनो होगोन दा जानलै गोदो आं माथो थाखो 9आव मबाइल फिसासा लांनायखौ नुदोंमोन दालाय बोरै बिदि मबाइल लांनो होलायनाय जाखो गोदान नायदानो खोमालै मास्टारा जानो हागौलै गाबोननो गोसोलायनो बिसोर मबाइल लाना है मा जायगायाव हाथोंलै थौ जोंहा थौ लोंहैनोसै दाउथु मासेसो गावदोब्रा नङाबा बोरै हाबनो है जागोनब्रा बेखौलाय मा सिन्था खालामदोंलाय आं गावगोन ना नानि ओइ नानि दै गिलास लाबोलाय औ लांगौ नै आदा दैया आदा आदा आलासि नाम्बारखौ आंनि लोगो मिलुनो नांगौमोन मानोथो नांगौ जालायखो बेनोलाय जानो आंबो मोजां सोङाखै दा बे मबाइलनिफ्राय लाबानो जाबाय ओरैनो स्क्रिन लिरनाय दंखायो जागोन दे आदा देनानि मोनाबायबो सिथ्लाफोरा सिबदों आं मोसौ लानो मिथियो आदा आं फंसे बाथ्रा सोंगौमोन नों गाज्रि मोनाब्ला मा बाथ्रा बेलाय गाज्रि मोनलायनाय देलाय बुंलाय आं गाज्रि मोना दे आदा नों बाजै लादोना आं न'नि खामानिखौ बेसे मावगोन हास्लाबा जाथारो फरायनो समखौनो मोना नोमबाजैखौथ' लानो हायो आं नाथाय मा नाथाय आदा जों सानैबो मावरिया बिमाबो गैया बिफाबो गैया गाबोननो आं हिनजाव लाबा जुदि आंनि बिसिया नोंखौ अनाबा जों सानैजों दा जेरै अनज्लायदों बेफोर अनज्लायनाया गोमोरलांनोबो हागौ
बेफोरनि बाथ्रासो आदा नों बाजैखौ लाबोदो नांथ'आ दे नोंखौ बिलाइखांनानैसो आं नोमबाजैखौ लाबोगोन दोननानै होमबा आं मोसौ लायनोसै बे बिजाबखौ दोनथां आंलाय माथो बुंबावनो आइ आफा थानाय मोनबासोमोन गावनि गोसोसै खोलो खोलो बार बारदोंना लोगो जा मोजांखा लोगो आं आलासि आदानि नाम्बारखौ मोनबायमोन ए मोनबायबो मा होनना बेखौ नोंलाय नोंनो नांगौ होननानै लाजिबाय आं माला सिनायनि बाथ्रा बुंबाय थागोन नोंसोरलाय दाख्लै जानाव फैनाय आदा आलासिखौ नांगौ होनोमोन ए मा मावो सेंग्रायालाय आरो मा मावो आसाम पुलिस आरो मुवारिनाव ए नंगौ नामा बा पुलिस लाइफआवसो हामबायहाय नोंहानो हामबायसो होनदों बेबा मोनगोन ना मोना आंनि खाफालावबा दङना गैया अब्लाबो साख्रि आवला सेंग्रा मोननाया दानि जुगाव गोब्राबहाय बेनिखायनो नोंनि जियाव फोनांना लाखादो नंगौ नामा बे फाग्लि नाम्बारा हरदों माथो होआसैबो दे लादो 69013449 बा मालाय जाखासिगोन ना जाबायना नंगौथ' दे फाग्लि कल खालामनो जों थानायावनो र' होनबा दे जोंबो खोनासंसै আপুনি কল কৰি अमासे माथो मा अमासे आरो हरबावलाय আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজনে अमासाय हरलाहाय आं दा मोनाफोराव हरसिगोन दे नोंहानो हारसिं रायलायदो हराव जोंनि जायगाखौबो बारा मोजां मोनो खोमा बेनिखायनो जों सेंग्रानो बिथारो औहाय आंथ' बिराद फैजानो बासोयो मानोसै मानो फैबा फैना माथो लोंनानै जेराव मेराव बथल बुख्रुलाबायना गालाङो आंहा रागा जोङोलै जोंलाय बेफोरखौ रायलायनानै माला मोननोथ' थांसै थौ माथो जौआ माब्लाबानो जोब्बाय नोंनो बांसिन लोंबाय ए नंगौना होद गंसे बियर बावदो बाजै ओइ बाजै गंसे लाबबावदो ओइ थेब्रा मा सिख्लाफ्रा आंखौ मानो गोसोथोआब्रा आं मा मिथिगौ नाथाय आंनाव मोनसे आइडिया दङ मा आइडियालै थेब्रा नोंनो हिनजाव नांमारगौ दा औ गुबुनफोर बायदि जुलि जानानै उन्दै सासे लानानै बिहाव बिखुनजोनाव आलासि जानो लुगैबायलै थेब्रा होनबा नोङो मोनसे खामानि मावनांगोन मा खामानि थेब्रा नों सिगाङाव दाउ गावनायखौ गारग्रोनांगोन आरो जौ लोंनाय आरो सिगारेट सोबनायखौ गारनो हानांगोन हाथारगोन नालाय हानांगोन आरो गोदान गस्ला लंपेन्ट गाननानै नों सिख्लाफोरखौ फसायनो हानांगोन आंजों जानाय नङालै माबाफोर सुंथाब लामा दंबा खोन्था होनब्ला नोङो गुगोल बाबाखौ लोगो हमनांसिगोन बथल बाबा बहानि बेलाय बथल बाबा नङालै गुगोल बाबासो गुगोल बाबा गुगोल बाबा बहानि बेलाय मानसियालाय मानसिया सिला साइडनि मालाबा थांनांगौलै अब्ला नों माला सोलाबो बेयावनो थांगोन दे ओमफ्राय बियो हाबा खालामना होनो हायो दा सेंग्राफोरखौ मा हाबाल' बे गासैखौबो हाजोबो थिगानो जाबाय
जागनि बाजै जोंखौ होखारलायनाङा जों नोंनि न'आव थाया जोंहाबो न' दंखायो ओइ जाना थाब लोंदो बाजिया रागा जोंबाय Rồi, thôi được. Thằng ra, đâu? Để bên mặt thôi. Đây, Đây, thằng sâu. Ôi, bà đây, xe cao mình lạt ra đấy. Ê, cao lên lại đi chứ. बिसोरबा साख्रि आवलासो मोनगोन ना जोंबायदि जौ फाग्लासो मोनगोनलै What? बाजै बेफोरखौ ए गावनिया थानायखाय लाखिदों आंबो बे बथल बाबानाव थांनानै समायना सिख्ला जुलि खालामनांगौ जाबाय बथल बाबा नङालै गुगोल बाबासो गुगोल बाबा एखे बुरबक माथो बिसोर सानैबो मास्टारनि लोगोखौ गोसोथोयोनोलै है मालाय थुयो थुया मा जोंलाय मा बुंलाबायदोंरा हो थांसै मा जागोन हालावबो थाङा मैयावबो थाङा लेखा रोङा फरा रोङा जानाय लोंनायल'सै ओइ बिसिनालाय बिदिनोसै नोंहालाय आदारिनि दं कल खालामाखै लोगो गैयाहाय लोगो फनखौनो हमा माथो पुलिस मानसिना सोलाबाखै खोमा थौ थांसै थौ আপুনি কল কৰি फनखौथ' मानो हमा मा जागोन दं फै थांसैलां बिदिनो बियो सप्तासे जाबाय बिखौ कल खालामनाया नाथाय बेनिफ्राय जेबो रिप्लाइ फैयाखिसै बेबायदिनो बिनि गोसो सिंनि हास्थायनाया सिमाङैनो थालांबाय बिदानि लोगोखौ हास्थायनाया फैमाल जाबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि BMB Creation चेनेलाव बरायबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय आरो लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालाम जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगां नुयो